साइकेलसो सालायदों दायो बेरायनो फैदों आरोना जोङो मोनसे जायगायाव बिराद मोजां आरोना जायगाया नोंथांमोना बिराद मोजां सानबो नुहुरदों आरोना सान हाबहां जादों हायको हेल' गाइस जों दायो बेरायनो फैदों दालाङाव नै सौगोन मोसौआ बेलासिनि बेरायदों आरो जोंहा ना बिराद मोजां आरोना माथो दखान बायदि ओंखारदों दखानखौ होफिननो नाङा नंना जि जाग्रायाव ओइलाय खेरला फिसा दंथ' ओइलाय 60 थाखा बेसे बारासिन माथो Di. Naजों मैथाजों